नै जि थाइदों सजनाया खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दिनै भिडिअनि सिगाङावनो आङो नायगिरिफोरनिसिम हेपि हलि दा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर दिनै हलिनि स्पेसियेल जाहैबाय भिडिअआ ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान बिसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो रायजोफोर ओमफ्रायहाय भिडिअखौ लाइक शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दा दिनैहाय थारमाने दिनैथ' हलि जाहैबाय नालाय रायजोफोर दा हलिनि जोंहा स्पेसियेल माने मटन जानो नागिरदों बोरमा जानो नागिरदों बोरमा ओंख्रि ओमफ्राय बेजों लोगोसे बेखौ लायनांगौसो आरोना बाजारावहाय ओमफ्राय दा जोंथ' ओरैनो हलि गेलेलाबायनाय जाया ओमफ्रायहाय दा बे बिजानैया गेलेगोन आरोना बेनि थाखाय माखासे शपिं खालामनांगौनो हलिनि शपिं खालामनांगौ होनना बुंगासिनो बियो दा बेखौनो लायनो जोङो ओंखारलांगोन आरोना रायजोफोर दा भिडिअखौ होमबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला रायजोफोर थाब थाब थांनानै फैनोसै बेनि हलिनि माखासे शपिं खालामसै ओमफ्राय बोरमा बेदर लायनानै फैनांगौ ओमफ्राय बे बोरमा बेदरखौ लानानै फैनोसै ओमफ्राय थाब थाब संफैनांगौ ना रायजोफोर आरो संनायजों लोगोसे जानांगौबो दा नोंथांमोना आंनि संनायजों लोगोसे जानायखौबो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थौदो होमबा थांबाय थानोसै थौदो जोंसो बाजारा बोरमा बेदरखौ नै आराम सुनानै लाखाबाय आरोना ओमफ्रायहाय बेयावहाय दसे मेरिनेट खालामनानै दोनथ'नोसै नै बेयो सामब्राम गुफुरजों हाइजेंजों देबाय गरम मस्ला मिट मस्ला लाल मिर्च पाउडार बेखौहाय लागायनानै दोनसै हालदै होनानैहाय हालदैबो एसे होनसै होमबा बेखौ 20 मिनिटसो लागायथ'नानै दोनथ'नोसै आरोना दा रायजोफोर नै आङो बोरमाखौ दसे बे दोनथ'नायावनो ओमफ्राय एवनानै लानोसै आरोना नै बेवहाय सामब्राम दरब्रै लाबाय आङो ओमफ्रायहाय टमेट' थाइनै बेखौहाय एवनानै एसे एवनानै बेदराव होनोसै आरोना ओमफ्राय नै बानलुबो दङ सातथासो होनोसै
नै सजनाया फिथाइया गोरलै गोरलै दंसोगारो फांनै दं बिफाङा हांनै बेयाव नै जिं दांदां गोजाजोब नै जि थाइदों सजनाया बेजों जानोसै बेखौ हाननानै लाखानोसै रायजोफोर नै आंना संखांनानै जानायनि रेडि खालामबाय आरोना दा जानायावहाय नै बोरमा बेदरखौथ' रायजोफोर माजों संनो मिथिखाबाय सजनाजों बोरमा बेदरजों ओमफ्रायहाय नै बेवहाय माबा हांसो गारामा लादों आङो सालाद दङ बिट ओमफ्राय गाजर ओमफ्राय लेबु लादों ओमफ्राय दालि दङ दालिबो होमबा रायजोफोर जानायखौ स्टार्ट खालामसै बोरमा बेदरा पुरा स्पाइसि जाखादों स्पाइसि जानोसै जानो लुबैखाबाय आङो नै सजनायाबो गोलाव गोलाव गोरलै गोरलै ना मालाबा जानो हायो extra spicy gravy
Spicy and tasty. Pragala. Dali ko udah sini yang dari per. Apa spicy? Ada. Lalu coba. Lalu kuka segini lalu coba. Dari per. Ini jadi video sini sih. Next video lo mungkin sih kan. Bye bye. Thank you for watching. Bye bye.